आं बिजाथि महरैल' नङा, जोंनि सानै MP मानब गेदेर नार्जारि आरो जयन्त बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे जोंनि जेसेबां मानि चिरां जिल्ला 19 नं सिडली चिरां बियाबाव दैदेनगिरिफोर दं, प्राइमारि जोंनि बुथ कमिटि दैदेनगिरिनिफ्राय लानानै टप लेभेलसिम जोङो दासिम 15 जननिख्रुइबो बांसिन मिटिं खालामबाय। बे जानो हागौ पलिटिकेल हिस्ट्रियाव मोनसे समस्थियाव बिराद गिदिर रेकर्ड। आरो जोंहा दंबावो 9 दिन दंबावो, 7 दिन दंबावो। दिनैनि दिनखौ लायोबा जोङो 8 दिन जों प्रसार खालामनो मोनबावो। बे 8 दिननि गेजेराव जोङो सानो प्राय 1000निख्रुइबो बांसिन जोंहा मिटिं जागोन। मोनफ्रोमबो न'खरखौ जोङो भिजिट खालामनो हाफ्रामगोन। गतिके वेल एन्ड गुड डेट जोंनि जनसाधारनफ्रा जाति धोरोमखौ सोमोन्दो लाखियालासेनो गासैबो खौसेथि दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय, इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआनो बर'ल' नङा गासैबो जाति जनगोष्ठीखौ सान्थि दैदेनलांनायाव फोथायनाय फैदों। आरो बे बुस्थुखौ हाग्रामानि थांनाय सारि मासनि बा दान मोनब्रैनि जा एक्टिभिटिस बेनिफ्राय दिनै रिजायनानै खामानिखौ मावदों। जोंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय जों खामानिखौ मावबाय दं। लास्ट 5 इयार्सआव जों मोनसे एक्सपिरियेन्समेन्ट लादोंमोन। बेनिफ्राय जों जा रोंमोन्दांथि मोननो हादों, एक्सपिरियेन्स मोननो हादों, बे एक्सपिरियेन्सनिफ्राय जोङो बुंनो हादों जे गिदिर गिदिर मिटिं खालामनानै थाखा फैसा गारस्लायस्लाय जोङो रायजो राजाजों दै गरदसे लोंनानै साहा कापसे लोंनानै जिरायनानै सुखु दुखुनि रायलायोब्ला, बाथ्रा रायलायोब्ला अननाय बा सब कर्नारा फैयो, जायनि जाहोनाव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। मेलफ्राव माने फोसावबाय बेखौ बुंनायनि सिगां हाग्रामाया गावनो बुंनांगोन। मानोना हाग्रामाया 14 नंआव जेनदों। बिथाङा गैया होमब्लाबो दैफुनि दै लुसोमनाय बायदि लुसोमदोंमोन। सागरनि दैया ढौ फैनाय बायदि बेवहाय ढौ लाबोनो नाजादोंमोन। खिन्थु बिथाङा गावनो लाजिनानै थांदों। जायखौ जोङो देरहाहोदोंमोन, हाग्रामाखौ आं दाबो बुङो सेक्रिफाइस खालामलाय, गोहो दंब्ला आं बायदि। आं हारिनि खौसेथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनायनि थाखाय बिथांमोननि सासे मानसिया CID हिसाबै जोंनाव फैदोंमोन। जों बिदि सानाखै बेवहाय CID TID होनना जों सानाखैमोन। खिन्थु मोनसे खोथाया सैथो, हारिया खौसे जानायनि सम फैदों। धोरोम, जाति बा हालाम, सा सानजा सोनाब खोला राननानै हारिखौ जुदि बोखावफ्लेनो नागिरोब्ला बिनि फिथाइखौ मोनगोन। आरो बेखौ रायजो राजाफ्रा होनो थांगासिनो।